रायजो राजा नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै एसेबाबो मोनथिखाबाय जानांगौ। मानोना मैया बिसायख'थिया जोबनायनि उनाव मोनाबिलिनि हरनि 9 रिंगासोआव कारिगावआव थानाय एबसु अफिसखौ बुख्रुबनाय आरो माखासे दाय गैयै निर्दोष सुबुंफोरनि सायाव अन्थाइ खुबैनाय, बाथुलजों अन्थाइ गावनाय बायदि बायदि खालामनानै मानसिफोरखौ जोखोम खालामनाय, सोरनिबा खर'आव सोरनिबा आथिङाव बायदि बायदि खुबैनानै जोखोम खालामनाया खोब लासिंसिं आरो दुखुनांथावना जादों रायजो राजा नोंथांमोन। मानोना गावजों गाव एकदम बर'नि गेजेराव बर'जों बर'नो बिदा फंबायनि गेजेराव बेबायदि जानाया खोब लासिंसिं होननानै जोङो सानना लानांगोन रायजो राजा नोंथांमोन। आरो जायफोर मानसिफोरा जायफोर सुबुङा बे खामानिखौ मावदों एकदम गरिहना जग्य आरो मुगैथावना, एकदम मुगैथावना निकृष्ट अमानबीय सुबुंथि गैयै होननानै जोङो साननानै लानांगोन। बेबायदि गाज्रि हाबा मावदों होननानै जोङो सानना लानांगोन रायजो राजा नोंथांमोन। खोब दुखुनांथावना। मानोना राजा नोंथांमोन आङो बे समाव खावलायनोसो गोसो जादों। मानोना बे जाथायजों जायफोर बेक्तिया जायफोर सुबुङा जरित दं, सोमोन्दो दं, बैफोर मानसिफोरखौ सिनाक्त खालामनानै सिनायनानै जाहाथे प्रखाखन पुलिस प्रखाखना हमनानै जाहाथे गोख्रों राहा लायो आरो बेफोरबायदि जाथाया जोंनि गेजेराव फिन आरो गले गले आरो गुबुन जायगायाव जाहाथे जाया, बेखौ नोजोर बोनानै जाहाथे पुलिस प्रखाखना बैफोर जायफोर सुबुङा बे जाथायजों सोमोन्दो दं, जरित दं, बे जाथायखौ खामानि मावदों, दा बैफोर मानसिनि सायाव गोख्रों राहा लागोन आङो आसा खालामो। जै जाथों, गोजोन्थों। भिडिअखौ नायलांदो। आं मिथिला जोंनि गानसैमोन जिहेतु जोंनानै जाथाय नोंबो आघात मोनदों, माबोरै जाया दा? बेयो जोङो मिलायलायनो होननायाव जादोंमोन आरोखि ना। बिसोरो ओमफ्राय अख्रा दिन्थिसो आरो नोंसिनि गामियाव थांदों? औ, गामियाव थांदों। बे दखानावनो थादों आरोखि। दखाननिफ्राय ओरै दालांबो बारा गावसोरबो ओरै साल' दावखोबाय थायो आरो ओंखारफिनो, दावखोयो ओंखारफिनो आरो बिसोरो बिदि जादों। नोंनाव जे नांदों, माया नांगौ? अन्थाइ नांदों। औ, बिसोरनो खुबैदों। नोगोद गिदिर गिदिर लाखादों अन्थाइखौबो, फिसाजों खुबैबावा बिदि। नोंथांमोनखौ जिहेतु एटेक खालामनाय समाव बिथांमोना मा बुङामोन? बुंनायाथ' नांलायोल' बिसोरो, खालि नांलायो आरो मोजां नङा बिसोरनि नांलायनायाबो। फासियानो लाजाखाया आरोखि। औ, गाज्रि सोदोब। मानसिफ्रा बेसे बुरजा दंमोन? दङ, बुहुद दङ। गारियाबो बुरजा दङ। 30-40 खानसो दंमोन खोमा। रायजोफ्रा बिथांमोनखौ एसे एनै नारखां नारसि खालामनाय जादों नामा? होखारहरनाय जादों नामा उनावहाय? बिसोरखौ जेबो खालामासै, जों एसे गेजेराव थाथ'बाय आरो जोङो। बिसोरजों अख्रायाव दिन्थिनो हाला ना जोङो, बेनि थाखाय। मा गामिमोन? जोंना कारिगाव मैदो बासबारि। बे जाथाय जानाया? बेनो मैदो बासबारि। औ, कारिगाव मैदो बासबारि होनो। नोंथांमोननि गामियाव माखासे मानसिफोर थांनाय हराव आक्रमण खालामदों, नोंथाङा बेयाव गोब्राबै जोखोम जादों, माबोरै जाया जाथाया? बे आदाबिफुनि न'आव गाग्लोबहैनायाव बे दावरावआव जों बासायनाय बायदि थांनाय जादोंमोन आरो लामायाव रायजोनि लामानिफ्राय बिसोर जोंखौ अन्थाइ खुबैबाय जों थानायाव। ओरैनो बेसे बुरजासो दङ बिसोर मानसिफ्राथ' बुरजा, बेसेबां बुरजा बुरजायानो बिसोर। गारियाबो बुरजा, गारि गराफ्राबो। आरो बिसोरो बाथुलजों गावदों, अन्थाइ खुबैदों आरो गोजाननिफ्राय खुबैनाय गावनाय ना, मानसिया सोर गावदों सोर खुबैदों बेखौ सिनायनो मोनानि खोथा जाहैबाय। नोंथांनि खर'आव अन्थाइया नांनाय जाबाय? औ, खुबैनाया नांनाय जाबाय आरो। अन्थाइयाथ' बिसोर गिदिर गिदिर लादों, बेबायदि आरो। बेनि अनगायैबो जिथु नोंथांमोननि खोनानाय बा नुनायाव माबायदि बिसिनि महरा बुथारनो थांनायनि ना ओरैनो एटेक खालामनो थांनायनि? ओरैनो एटेक खालामनो थांनाय ना बुथारनो थांनाय? आंथ' ससेयावसो लोगो मोननाय ना, फार्स्ट टाइमनिफ्राय आं गैया। आं ससे टाइमावल' लोगो मोननाय जादों, बेखौ आं मिथिला आरो।
नोंसोर गामिनि मानसिफ्रा बेसे बुरजासो जमा दङ? जों गामिनि हिसाब जों गामि दरथामनि मानसिना बुरजायानो जायो जोंना गासिबो ओंखारनाय हिनजाव हौवा ज' ज' लोब जोङो माने बिथांनि न' आरो दावराव खालामहैजानायनि न' जाहाथे हाबनो हाया होननानै बेंनाय जादोंमोन जों। उनाव बिथांमोनखौबो नोंथांमोना होबथानाय जादोंमोन आरो फैनो हायैनि थाखाय बे समावनो अन्थाइ गावबाय बाथौजों अन्थाइ गावबाय अन्थाइ खुबैबाय आरो बाव आंनि खर'आव थाइसे नांनाय जाबाय आरो गुबुन गोबां मानसिफोरनावबो मोदोमाव नांलाबायबाय सोरनावबा आथिं सोरनावबा मोदोमाव सोरनावबा आखायाव नांदों आरो आंनावनो रासिन जानाय जाबाय आरो दा नोंथांनि देहाया माबायदि जादों? आंथ' दा मोजां मोनफिनदों दाबो एसे सानाय दङ आरो बिगुरा। बे जाथायाव बाथाया दं होननानै जों मिथिनाय जादों थारैनो बाथाया दं बाथानि आवाजखौ खोनादों नामा रायजो राजाफ्रा नंगौ नामा? बेखौथ' आंथ' बुंनो रोंला आं खोनाहैनायबो जायासै रावफोरखौबो आं उनावसो सहैनाय जादों आरो दा आं होसिख्रावनायखौबो खोनाहैनाय जायाखै बिनि आवाज दं ना मा दं बेखौबो आं उनावसो सहैनाय जादों आरो दा। सोर फैयामोन सोर बे घटनाखौ खालामदों प्रुफबो दंखायो आरो जाथाय थिलियाव पुलिसाबो सफैनानै नुदों। पुलिसानो मैया होख्रांहरनो बाध्य जादों। सोरनि बबे गारि सोर मानसिया फैनानै बे गामियाव आक्रमण खालामफैयामोन बेफोरखौ गासिबो पुलिसफ्रा नुदों। जाथायाव माखासे मबाइलबो थालांदों बेफोरखौ जों दा FIR जों लोगोसे मबाइलखौ होफानाय जागोन। सोरनि लिडाव एबा सोर फैयामोन बेखौ संलाङोबानो गासिबो मानसिफोरनि नामफोरखौ मोनगोन। सिनायखानाय माखासेयाथ' आरो पार्टियाबो जाहाथे बिथांमोन बायदि मानसिफोरखौ जाहाथे कन्ट्रल खालामो। जाय पार्टिया BPFनि माने मानसिफ्रा बाहाय फैनानै खालामफैदों लिडारफ्रा जाहाथे बेफोरबायदि मानसिफोरखौ कन्ट्रल खालामो। बिथांमोनखौ नागिरनानै जाहाथे साजा होयो। मानोना जोंहा जोंनि नैबे क'क्राझार समस्तियावल' नङा गुबुनावबो बेबायदि दावराव दावसि जेन खालामनो हाया बेनि थाखाय गोख्रोङै बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ होननानै जोङो पुलिस बिफान आरो जिल्ला बेंगिरि आरो इलेक्सन कमिशनारनो जोङो बावैनो जोङो बिथांमोननो जोङो लाइजाम हरगोन FIR होगोन जोङो। थाव आरो सोंखारिथाव मैया BPFनि माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना कारिगावआव हठात फैनानै जोंनि नैबे आबसु अफिसाव कारिगाव इउनिट जे आबसु अफिस बेवहाय हामला खालामफैदों बुफाय बुसि खालामफैदों। बिनि एसे सिगाङाव माखासे न'खरफ्राव बिसोरो आक्रमण खालामदों। जोंनि आन्चलिक एबसुनि प्रेसिडेन्टनि न'खराव बिथांमोना आक्रमण खालामदों। बेबायदि कारिगाव ओनसोलाव बेबायदि जाथाय खालामदों। बेनि उनाव बिथांमोना आरोबाव हल्टुगाव थानाय UPPLनि केम्पआव बिथांमोना आक्रमण खालामदों। हल्टुगाव प्राइमारि UPPLनि अफिसखौ बिथांमोना सावदों बुफाय बुसि खालामदों बाइक माने सावना होलांदों। बेबायदि जाथायफोरखौ बिथांमोना खालामदों। जे जाथायखौ आं गोख्रों रावजों आङो निन्दा होयो आरो थाबैनो जाहाथे पुलिसआ बिथांमोनखौ नागिरनानै जाहाथे साजा होयो। मानोना जोंहा प्रुफबो दंखायो सोर फैयामोन सोर बे घटनाखौ खालामदों आरो जाथाय थिलियाव पुलिसाबो सफैनानै नुदों। पुलिसानो मैया होख्रांहरनो बाध्य जादों। बेवहाय सोरनि बबे गारि सोर मानसिया फैनानै बे गामियाव आक्रमण खालामफैयामोन बेफोरखौ गासिबो पुलिसफ्रा नुदों आरो जाथायाव माखासे मबाइलबो थालांदों। बेफोरखौ जों दा FIR जों लोगोसे मबाइलखौ होफानाय जागोन। सोरनि लिडाव एबा सोर फैयामोन बेखौ संलाङोबानो गासिबो मानसिफोरनि नामफोरखौ मोनगोन। सिनायखानाय माखासेयाथ' मानोना पार्टिनिसो मानसि बे हिसाबै सिनायखानाय बिथांमोनखौ माने बाय नेम FIR होनाय जागोन आरो बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे क'क्राझार समस्तियावल' नङा गुबुनावबो बेबायदि दावराव दावसि जेन खालामनो हाया बेनि थाखाय गोख्रोङै बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ होननानै जोङो पुलिस बिफान आरो जिल्ला बेंगिरि आरो इलेक्सन कमिशनारनो जोङो बावैनो जोङो बिथांमोननो जोङो लाइजाम हरगोन FIR होगोन जोङो जाहाथे बिथांमोना बिसोरनि सायाव आक्रमण खालामो। आङो खावलायनो लुबैदों जाहाथे बेबायदि खुनु जाथाया जेन रावनिबो फ्राय जेन बेबायदि जाया आरो पार्टियाबो जाहाथे बिथांमोन बायदि मानसिफोरखौ जाहाथे कन्ट्रल खालामो। जाय पार्टिया BPFनि माने मानसिफ्रा बाहाय फैनानै खालामफैदों लिडारफ्रा जाहाथे बेफोरबायदि मानसिफोरखौ कन्ट्रल खालामो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायहरदों। BPFৰ যুৱকৰ্মী আৰু বিভিন্ন ব্যক্তিসকলে আমাৰ এই কাৰিগাঁও অঞ্চলত তেওঁলোকে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ কাৰিগাঁও শাখা কমিটিত
তেওঁলোকে আক্ৰমণ কৰিছে, ঘৰ দুৱাৰ ভাঙি দিছে। ইয়াৰ পিছত নৰ্থ কোকৰাঝাৰ আঞ্চলিক আপচুৰ সভাপতিৰ ঘৰত আৰু ইয়াৰ পিছতো ইফালে আমাৰ পাৰ্টিৰ যিবিলাক সমৰ্থনকাৰী আছে তেওঁলোকৰ ঘৰতো তেওঁলোকে বেয়াকৈ তেওঁলোকে আক্ৰমণ কৰিছে। ইয়াৰ পিছত আমাৰ হল্টুগাঁৱত থকা যিটো আমাৰ যুৱ শাখাৰ কাৰ্যালয় আছিলে তাত তেওঁলোকে আক্ৰমণ কৰিছে। হল্টুগাঁও প্ৰাইমাৰী UPPL দলৰ যি কাৰ্যালয় আছিলে এই কাৰ্যালয়টো তেওঁলোকে জ্বলাই দিছে। যোৱা ৰাতিত মানে 5টামান ঠাইত তেওঁলোকে বিভিন্ন ধৰণৰ আক্ৰমণ কৰি পেলাই তেওঁলোকে ঘৰ জ্বলাই দিয়া, অফিচ জ্বলাই দিয়া তেনেকুৱা কাৰ্য সংঘটিত কৰিছে। আৰু আমাৰ কিছুমান মানে ব্যক্তিসকলক যেনেকৈ হল্টুগাঁৱত থকা আমাৰ যুৱকৰ্মীসকলক আৰু এই কাৰিগাঁৱত তেওঁলোকে কিছুমানক বেয়াকৈ প্ৰহাৰ কৰিছে। তেওঁলোকে বৰ্তমান চিকিৎসাধীন হৈ আছে। তো এই যিবিলাক ঘটনা, এই ঘটনাক মই তীব্ৰ ভাৱেৰে গৰিহণা দিছোঁ। কোকৰাঝাৰ সমষ্টিত খুব শান্তিপূৰ্ণভাৱে আমাৰ গোটেই নিৰ্বাচনী প্ৰক্ৰিয়াটো সমাপ্ত হৈছিলে, কিন্তু নিৰ্বাচন শেষ হোৱাৰ পিছত ৰাতি আহি তেওঁলোকে প্ৰায় 30-40খন গাড়ী আহি পেলাই হঠাতে তেনেকুৱা আক্ৰমণটো কৰিছে। মই পুলিচ প্ৰশাসনৰ লগত যোগাযোগ কৰিছোঁ, SP ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতিছিলোঁ, তেখেতে পুলিচ পঠিয়াইছে। CRPF পঠোৱাৰ পিছত এই মানে ঘটনাটো মানে কিছু পৰিমাণ হ'লেও শান্ত হৈছিলে। আজি আমি FIR দিম, কাৰণ আমাৰ লগত বহুত এভিডেন্স আছে, কোন কোন আহিছিলে, তেওঁলোকৰ মোবাইলো পোৱা গৈছে ঘটনাস্থলীত। গতিকে অলপ পিছত FIR দিয়া হ'ব। তো এই মানে গোটেই প্ৰক্ৰিয়াটো যাতে ভালকৈ তদন্ত কৰি পেলাই যিসকলে এই ঘটনাৰ লগত জড়িত আছে তেওঁলোকক উচিত শাস্তি দিব লাগে। কাৰণ শান্তিপূৰ্ণ এটা অঞ্চলটোক অশান্তি কৰাৰ কাৰণে তেওঁলোকে যি ধৰণৰ মানে যোৱাকালি ঘটনা সংঘটিত কৰিলে এইটো কোনো পৰ্যায়ে ৰেহাই দিব নালাগে। পুলিচ প্ৰশাসনে, জিলা প্ৰশাসনে, ইলেকশ্যন কমিশ্যনক আমি অৱগত কৰিম, তেওঁলোকে যাতে কঠোৰভাৱে তেনেকুৱা দুষ্কৃতিকাৰীসকলক যাতে তেওঁলোকে কঠোৰ শাস্তি বিহে, যাতে আজিৰ পৰা আমাৰ সমষ্টিত বা গোটেই বিটাৰত তেনেকুৱা যাতে কাৰ্যসূচী তেওঁলোকে সংঘটিত কৰিব নোৱাৰে, তাৰ কাৰণে মই প্ৰশাসনক মই অনুৰোধ জনাইছোঁ। কাৰণটো কি বুলি ভাবে আপুনি? নিৰ্বাচন শেষ হ'ল, কাৰণ একো নাই, কাৰণ বুলি একো নাই। তেওঁলোকে মানে আপোনালোকে জানে যে তেওঁলোকে আগে পিছে তেনেকুৱা নিৰ্বাচনবিলাকত তেওঁলোকে ভয় ভাবুকি দেখুৱাই থাকে। এই অঞ্চলত আমাৰ মানে ছাপৰ্টাৰ বেছি, চেণ্টাৰবিলাকত আমাৰ ভাল ৰিজাল্ট হৈছে। তো এনেকুৱা কাৰণত তেওঁলোকে ভয় শংকা কৰিছে। নহ'লে এনেকুৱা হ'ব পাৰে, আমি শুনিবলৈ পাইছোঁ টকা বিলাবলৈ কাৰণে তেওঁলোকৰ ব্যক্তিসকলে লিডাৰবিলাকৰ পৰা পইচা আনিছিলে, কিন্তু ভালকৈ তেওঁলোকে মানে ইয়াত ভোট বুটলিব নোৱাৰিলে। বিভিন্ন কাৰণ হ'ব পাৰে। এইবিলাক কাৰণৰ কাৰণে তেওঁলোকে যধে মতে যিকোনো ঘটনা সংঘটিত কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে প্ৰয়াস কৰি আছিলে, আৰু ইয়াৰে এইটো এটা মানে অধ্যায় বুলি আমি ক'ব লাগিব।